लेर खालि बिदिल' गावहा बेखौ सोर आखिया सोर आखिया बे मा बेलाय Sunu Didi. सुनु दिदी सोर आखिया सुनु दिदी बेलाय दाख्लैसो बायना लाबोनाय कालारा अबस्था गैला मानो बस'जोबखो नोङो हो मानो बस'जोबखो बे मा कालार बाबु ए माथो थुख्रानै खालामजोब्बाय नोङो हो सनै खालामजोब्बाय माथो मानो बस'जोबखो नोङो हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थालायबाय दे नै जों बाबुजों आंजों मोनानि आलु दंमोन आं ओंखामजों एवनानै जादों होदेरनानै थाव होनाय बायदि जालायबाय आलु एवनायनियानो गोथाव ना बाबु गोथाव गोथाव ओंखाम संबाय थानायानो दसे नायबाय आं मबाइलाव आयना नायनाय जायाना ओंखायनो बेयावनो नायबाय आं आयनाखौनो मा नायनो नायबा बेनो नालाय ओमफ्राय नै आंनाव जा सबाइ सिबिं सेरेब ना मा होनो सबाइ दं आरोना माने गुस्थियावबो आंना गैयामोन सिगां ओंखारबाय माने बै मोनदांनायखौ सबाइ बिमा होनो नामानो ओमफ्राय मोनदाङैखौ सिबिं होनो नामानो आंनाव जा दं आरोना बिदिया ओंख्रियानो मा जानो दालि संबाय मैथा बांगालसो खानो फैलाबायलायबाय आं मैथा बांगाल एवनोसै एसे बाबाया बाजाराव थांना फैदोंमोन नै दासो लालमहन आरो सन्देस ना मा होनो ओमफ्राय आरो नै लाबोदों थाइजौबो लाबोदों ओमफ्राय नै आं गरमावनो माला खुना लालायबाय माइसुं बेरनाय बायदि मोननानै एसे मानजिबाय ओरैबायदि सान्दुं नै नालाय मोदानलायनाय सान्दुङानो ओइ खनसे बाहेरायाव थांनो हानाय नङा बिदियाव आं अबेबा बेरायनो सोरबा लांनो नागिरबाबो आं थांनाय नङा जानो दे मोनसे बाबु दे फिसा जा मोनसे जानो दे जाबाय दे मोनसेबाव दे मोनसेबाव दे खामानि जोबखांजोबनानै नै दा आरामसे जिरायना दंथ'यो बाबुबो आंबो बाबुआ मबाइलावहाय नायबाय थादों कार्टुन ओमफ्राय आं टिभि ओरैनो देखायना दोनदों ओमफ्राय जि गोबाव जाखांबाय सुखांबाय ओमफ्राय दाख्लैनि भिडिअ जे कुकार एसे खामथाबनाय माबा दंमोन ना बेखौबो थिगसे आं दिनै जा गोबाव बालाजों फुख'बाय आरोना ओमफ्राय एसे साफा जाबाय आराम जाबाय खारबाय ओमफ्राय आरो कुकारनि बायदि खोबग्रानि आखाइनि मोनसे ओरै माबाग्रा हायथाग्रा माबा थायोना बिनि माबाबो गदोंमोन आरोना बेखौबो मारिबाय आङो ओमफ्राय आखाइयावसो माबा नांजालायबाय आरोना बौजालायबाय बै मारिग्राया मा होनो स्क्रुब ड्राइभार ना मा होनो बेजों ओमफ्राय दा दसे जिरायनोसै आरामनो रेस्ट लानोसै ओमफ्राय आरो दा दसे थानानै न' सिबनानै ओमफ्राय बाथि होनांगौ दङ दा टिभि नायबाय थानोसै दसे दहायो जा सान्दुं दुंनाया दा आरामनो साया माने दोमैलुलु सान्दुङा गैला आरोना जा आराम जाना थाबाय एकदमबारे आरामथार बाहेरायाव बारबो बारदोंमोन एसे बिदि जायो नामा गान खननायानो मोजां खननायबाबो मानो गस्ला गानाखै मोसानाय मारैमोनलाय मोसानाया जि आराम जाना थाबाय नै बोथोरा जोंना बैसाङा बायनायनो दङ ओमफ्राय बिदि बायनायावनो आंल'सो जाखायो नालाय बाबायाबो जाया सासेयाबो जाबांनो नागिरा खननै खनथामसो मोनजाबाय आङो बिदि बायनायावनो आरोना थायनायखौ दा दंना गैयाथाय नायसनाखै आं नायाखै
बायनायनो दंबाय थायो दाबो माबायाखै ओमफ्राय जारिया जा मोजां जाना थादों बैनो ओमफ्राय बाबाया मैयाहाय हाग्राखौ जि आराम फुजोबलायबाय बोथोरा जि मोजां जादों बेरायनोबो मोनो मानसिफ्रासो मालाय सोरबा अबाव थांदों अबाव फैदों जोंहा नाहरनानैनो जि हय न'खौ सिबनो हासै आंहा सिबनो गबाय जोंहा मिस्टारा सिबबाय बाबुजों आंजों गेलेबाय थादोंमोन नालाय बाबुआ आंजोंहाय ओमफ्राय दा आंहा खालि दुगैनोसैल' ओमफ्राय बाथि होनोसै मा लाबोगोन बाबा बाजारनिफ्राय हा माबेलाय माबिनि सायाव हिtam botol थांदो दे बाजाराव दे बेदर लाबो दे हाय होन हाय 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 मोनाबाय मोनाबाय नै बाथि लागायखांबाय अखा थाइफ्रिदोंमोन ना दसेनो जि खुंख्रुं खांख्रां खोरोमनानै ओमफ्राय आङो टाइमाबो जाहांखाबायमोन नालाय थाब थाब दुगैनानै ओमफ्राय बाथिखौ लागायग्रोथारबाय आरोना ओमफ्राय दासो भिडिअ बानायबाय ओमफ्राय मारै नुदों बाबु जोंखौ ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच होनलाय बाबु दे होनना लाजियो बाबा दुस्थ' जाथारबायलै थेंक इउ स' माच जायफोरा नायबाय बिसोरनिसिम ओमफ्राय बाय बाय